जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो पलिटिक्सनि मोननैसो आपडेट होनो नागिरदों। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायनो हागोन आरो इन्टारेस्टेड नङाबा स्किप खालामनानै थांनो हागोन। थारमाने आं गोबां मानसिफोरखौ नुदों आरो नुनायखाय आं दिनै बे भिडिअखौ बानायबाय आरोखि। थारमाने मा नोंथांनि सानफ्रामबोनि नोंनि जिउनि हालामा, नोंथांनि सानफ्रामबोनि हालामा, नों मा मावनानै नोंनि न'खरखौ दैदेनदों, नों मा मावनानै नोंनि न'खरखौ फेदेरदों, फोलावदों, न'खराव रां रुफा आरजिदों, नों मा खालामनानै नों बेखौ माब्लाबा साननानै नायफैदोंना? सापस हमनानै लादो नों सासे हालुवा, नों आबाद मावग्रा, आबाद मावाबानो नोंहा ओंखाम गैया, आबाद मावाबानो नोंहा थाइसेबो रां गैया। जुदि नों बेबायदि मानसिब्ला नोंहा पलिटिक्सआव ओंखारनानै नोंहा माबा प्रफिट जागोन नामा? बे नोजोरखौ नोंथाङा नायग्रोनांगोन। नोंथाङा सासे दखानदारि नङा होमबा? नोंहा जुदि दखान होनानै नोंहा बिराद मोजां इनकाम जाखायोमोन, इनकाम सर्स फैखायो नोंहा दखान होनानैनो। नाथाय नोङो दखानखौ बन्द' खालामनानै जुदि नोङो पलिटिक्सआव ओंखारोब्ला नोंहा पलिटिक्सआव ओंखारनानै नोङो नोंनि न'खरखौ फिसिनो हागोन, नोंनि गथ' गथाय नोङो गाननो जोमनो रां रुफा हरनो हागोन, नोङो न'खरखौ जाहोनो हागोन नामा? नोङो जुदि दखान होग्रा मानसिया जुदि नों दखानखौ बन्द' खालामनानै जुदि नोङो पलिटिक्सआव ओंखारोब्ला नोजोर हो। बेजों लोगोसे नों सासे मास्टार, फोरोंगिरि, दिनै नोंहा सरकारा नोंनो बेथन होखादों, नोंनि हाला बेनोखा फोरोंनाय, गथ'फोरनि गियान होनाय, स्कुलाव नों फोरोंनानै थांनानै गथ' गथायखौ फोरोंनाय, बेनो नोंनि थांखिखा आरो नोंनि खामानिया बेनो, नोंनि हाला बेनो। आरो जुदि नों बेखौ जुदि नागारनानै जुदि नोङो मालाबा स्कुल बन्द' खालामनानैबो जुदि नोङो पलिटिक्सआव ओंखारोब्ला नोंहा मा जागोन बेखौ जों साननांगोन। गतिके जों गाज्रिबो साननांगोन। सापस नोंहा बिजनेसमेन, नोंहा सानफ्रामबो बिजनेसनि खामानि मावनांगौ जायो, नोंहा जुदि सानफ्रामबो ओंखाराबानो बिजनेस मावाबा नोंहा ओंखामानो गैयाब्ला आरो न'खरखौ नों फेदेरनो हायाब्ला नोंहा पलिटिक्सआव ओंखारनानै मा लाब जागोन, मा प्रफिट जागोन? दा बे गासैबो बुस्थुखौ जोङो नों नायनांगोन। खारन नोंनि न'खरखौ सोर दैदेनगोन? नोंसो दैदेनगासिनो दंथ'। नोंहा जुदि पलिटिक्सआव ओंखारनानै नों लिडार जानो गोसो नामा? वेल एन्ड गुड, मस्ट वेलकाम। बेबो जोंनो पलिटिक्सआव लिडार नांगौ आरो गोनांथि दं जोंनो। नोंथाङाबो लिडार जानो हागोन। खिन्थु नोङो जुदि लिडार जानोब्ला नोङो नोंनि लिडार जानायनि जयगथाखौ नों सिगां खालामना लाग्रोनांगोन। नों जुदि लिडार जानोबा नोङो जयगथाखौ नों खालामना लानांगोन। जेनेबा नोङो पलिटिक्स दैदेनगिरि जादों, नोंनि सान्थि, नोंनि मोन्दांथि, नोंनि अबिगथा, नोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ, नोंनि केरेक्टारफोरखौ नोङो सोलायनांगोन। अब्ला नों पलिटिक्स लिडार जानो हागोन 100%। आं फोथायो। दा नोङो जुदि गावखौ दायाबालानो नों पलिटिकेलाव ओंखारनानै जुदि आं लिडार जानो हायाब्ला नों पलिटिकेलाव ओंखारनानै गोरलै गोलाम जानायनिफ्राय जेबो बारा प्रफिट जाया। वेल एन्ड गुड, जों गासैबो भटार्सफ्रा जों साफा साफा भटार्सखा आरो जों साफा साफा भटार्स हिसाबै जोङो सोरबा नङा सोरबा अबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनो जों भटखौ होखायोखा। नंगौना नङा रायजो राजाफोर? जों भटखौ होखायो। हयथ' आंबो होगोन, सोरबाबो होगोन, खारन जोंनि भारतआनो डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो बेबो मस्ट इम्परटेन्ट खोथा, बेबो नंखागौ। जों जुदि पलिटिक्सआव थायाब्ला, पलिटिकेलाव थानानै जुदि जों खामानि मावाबा जोंहा माखासे गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हाया। मानोना डेम'क्रेटिक कान्ट्रिनि माखासे नियमानो बेनो, जोङो भट जायो 5 बोसोर मरे बोसोर माने भट जायो। भटआव जाय बांसिन जाय पार्टिया बांसिन बिजाथि देरहागोन बेनो सरकार दागोन आरो बै सरकारानो रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोनहा खामानि मावगोन, जौगानायनि खामानि मावगोन बा जिखुनु माबा मोनसे आसनिफ्रानो होन बिथांमोनहा होगोन। दा गतिके आंनि बुंनो नागिरनाया नुदों, आं बेखौसो बुंनो नागिरदों, पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ पलिटिकेल खालामनो बिथांमोननो सुबिदा होनांगौ, स्कप होनांगौ। फोरोंगिरिफोरखौ बिथांमोननि मोजां बिथांमोननो स्कप होनांगौ जे बिथांमोनहा सस्थ' मस्थ' भाबै बिथांमोना गथ' गथायफोरखौ फोरोंनो हाथों। खारन फिउचार बै उन्दै उन्दै गथ'फोरनि रोंनाय रानाया बिथांमोननि सायाव सोनारो। सोरनि सायाव? फोरोंगिरिफोरनि सायाव सोनारो। आरो बे बेबसाय बिजनेस खालामग्रा, जोंनि बिजनेस खालामग्राफोरखौ जों पलिटिकाव जों इनभल्भ खालामनो नाङा। जों बिथांमोनखौबो जों बिजनेस खालामनो थाखाय जों बिथांमोननो सुबिदा होनांगौ। न' दाउट बिथांमोनखौ मालाबा खेबसे खेबनै मेल मिटिङाव ओंखारनाय बे आलादा बाथ्रा, बेथ' वेल एन्ड गुड। जों ओंखारखानांगोन, आंबो ओंखारनांगोन, नोंबो ओंखारनांगोन। सोरबा दैदेनगिरिया मा बुंदों मा बुङा जों खोनासंनांगोन। जों गावखौनो जों एक्सपार्ट साननानैबो लाद्रायनानैबो जाया, जोङो गुबुननि बाथ्राखौबो जों खोनासंनांगौ आरोखि। दा गतिके भटखौथ' जों होखायो, सोरबा सासेनो होखागोन। खिन्थु नोंनि हाला आबाद मावनाय, नोंनि हाला नों फोरोंगिरि बा नों माबा मोनसे साख्रियावला बा नों माबा मोनसे बिजनेस मावो बा नों बेफार फालांगि मावो, दखान बा होयो बा बिभिन्न', नोंहा जुदि बेखौ गारनानै नोङो सानफा थोलो जुदि पलिटिकेलाव ओंखारबाय थायोबा नोंहाथ' दैलि इनकामाथ' नोंहा मा जालांगोन, गोमालांगोन ना। दा ओंखायनो जोङो पलिटिकेलाव जों ओंखारनो हायो, मावनो हायो, खिन्थु नोंहा अबिगथा थानांगोन, आत्मबिसास थानांगोन आरो नोंखौ
नोङो गावखौनो सासे दैदेनगिरियाव नों गावखौ गुस्लाय होनो हानाय बे क्षमताखौ नों लानांगोन बिहेभियारखौ नों लानांगोन आरो माखासे दैदेनगिरिफोरजोंबो कनसाल्ट खालामलायनानै नोङो नोंनि माखासे रोंगौथि गियानफोरखौबो बिथांमोननो श' खालामनो हानाय जानांगोन दिन्थिनो हानाय जानांगोन थारमाने दैदेनगिरिफोरनो नोंनिफ्राय जायफोर हायार रेंकआव गोजौसिन रेंकआव जाय दैदेनगिरि दं बिथांमोननि सायावथ' नोंनि रोंगौथिखौ नों खिथानांगोनथ' अब्लासो नों आपग्रेडसन जालांगोन ना दा बे हिसाबै जों जुदि P4खौ मोनोब्ला नोङो पार्टियावबो मोजां इनभेस्ट खालामनानै खामानि मावनांगोन जोंनि दा BTCआव नायल' जाल' मोननैल' पलिटिकेल हान्जा दं आनसलिक पलिटिकेल हान्जा हिसाबै UPPL आरो BPF दा बिनिखायनो बिथांमोनहा जाय दैदेनगिरिफ्रा जाय बाथ्रा लानानै पलिटिकेल खालामा मानो बिथांमोननि गोजौनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ जोङो लानानै जों गाहाय लेभेलाव जोङो लोंनाय जानायाव हाबा खेराइयाव हाबा दखानफ्राव जोङो नांलाय खमलाय जानाय जोंनि थाखाय जुक्ति नङा आरो बे जाम्बानिसो आखुथाय जागोन जोङो जुदि जोङो जोंनि ओनसोलखौ जोंहा माने जोङो जुदि डेभेलप खालामनांगौबा जौगानाय जों खामानि मावनांगौबा जोंनि गथ' गथायखौ जों मानसि खालामनांगौब्ला आं सासे गार्जेन हिसाबै नों सासे गार्जेन हिसाबै गार्जेनफ्रा थिग जागारनांगोन नोङो नोंनि गथ'खौ बुजायनांगोन गुबुनाबो गुबुननि गथ'खौ बुजायनांगोन नाथाय बुजायनाया सानसेल'जों जाया मिथिबाय सानफ्रामबो जों नों गथ'खौ मोजां बिनि खोमायाव सोबाय थानांगोन जाय गथ'नाव सब समाय माने गाज्रि मोनसे बाथ्राया खोमायाव हाबबाय थायो गाज्रि मोनसे एक्टिभिटिसफ्रा बिनि मेगनाव श' जाबाय थायो बे गथ'आ बेखौनो सोलोंगोन जाय गथ'नि खोमायाव जेब्लायबो मोजां रावफोरखौ सोबाय थागोन मोजां बाथ्राफोरखौ बुंबाय थागोन खोमायाव बेनाव हाबबाय थागोन अब्ला बे गथ'आ मोजांखौनो रायलायगोन जाय गथ'नि सिगाङावनो मोजां एक्टिभिटिस देखायगोन मोजां आखुथाय दिन्थिबाय थागोन नोंनि स्वभाब चरित्रखौ नों दिन्थिगोन गथ'आ बेखौनो सोलोंगोन गतिके जोंनो गासिबो नांगौ जोंनो राजनितिकबो नांगौ जोंनो बेबसाय बेफार फालांगिबो नांगौ जोंनो सोलोंथाइबो नांगौ जोंनो आबादारिफोरबो नांगौ जुदि आबाद मावग्राफ्रा जुदि गासैबो आबाद फोथारखौ नागारनानै जुदि गासैबो जुदि पलिटिक्सआव ओंखारजोबोब्ला आबादखौ सोर मावगोन आबादखौ सोर मावगोन मैगं थाइगंखौ सोर दिहुनगोन माइफोरखौ सोर गायगोन सोर मावगोन दखान होग्राफ्रा टटेलि जुदि दखान होनायखौ बन्द खालामजोबनानै जुदि पलिटिक्सआव ओंखारोब्ला दखानखौ सोर होगोन बबेनिफ्राय जों बायनानै जागोन गोबां बाथ्रा दं बेबसाय खालामग्राफ्रा जुदि बेबसाय खालामाब्ला जों इक'नमिकआव जोंनि रांखान्थियाव जों बोरै जौगागोन खारन जों बर'फ्रा दिनैसिमबो पलिटिकेलाव राजखान्थियाव जों मेचुर नङा जों दिनैसिमबो माने जोङो गोरों नङा आरो जोङो राफोद जायाखै जों दिनैसिमबो रायाखै दासिमबो मिथिबाय जों दासिम गोरलैसो BTCनि उनावसो ना जों BTC जेब्लानाखि एकर्ड जाबाय बिनि उनावसो जोंनि मानसिफ्रा पलिटिकेलाव हाबजेनदोंथ' पलिटिकेलाव मोजां अपेनै माने गेलेनो लोंजेनदोंथ' बिनि सिगांथ' जों बाहामोन जोंथ' गैयामोन ना पलिटिकेलाव एक्सपार्ट नङामोन ना नंगौमोन नामा रावबो नङामोन गतिके आंनिफ्राय रिकुइस्टआ बेल'नो नोंहा जुदि हालानो जुदि नों आबाद मावनायखाबा नों पलिटिकेलाव खेबसे खेबनै मिटिङाव ओंखारनो हायोबा खुनु प्रब्लेम गैया खिन्थु दैलि ओंखारफानो हाया नोंहा जुदि हालानो दखान होनानै नोंनि न'खरखौ दानायब्ला नोङो खेबसे खेबनैल' मिथिङाव ओंखारनो हागोन खिन्थु दैनिक दा ओंखार नोंहा जुदि फोरोंगिरिखाबा नों साख्रियाव लाखाबा पलिटिकेलाव नों दैलि दा ओंखारखा नोंहा प्रब्लेम जागोन बा नों बेबसाय खालामो बिजनेस मावो अब्ला नोङो जुदि पलिटिकेलाव नों दैलि ओंखारनो हाया आरो ओंखारगोन नोंहानो बिपद जागोन गतिके संसारखौ नोंनि संसारखौ नोंसो दागोन गुबुन रावबोथ' दाया बिनिखायनो आरो नोजोर हो जेब्लायबो रेसपेक्ट होनो सोलों गुबुनखौ सनमान होनो सोलों गुबुनखौ मान होनो सोलों अब्ला नोंखौबो मान होगोन दिनै जोङो जोंनि BTCआव नायलो जाल' आंनाव होनबाय मोननैल' पलिटिकेल हान्जा दङ BPF आरो UPPL नोंथाङा BPFआव जइन जाथों आंहा बुंनांगौ गैया नोंथाङा UPPLआव जइन जाथों आंहा बुंनांगौ गैया मानो बुंनांगौ गैया होनना बुङोब्ला बे BPFआनो मालाबा BTCखौ सालायगोन बे UPPLआनो मालाबा BTCखौ सालायगोन आरो बिथांमोनहानो जोंनिनो बिदा फंबाय BPFनि मुरब्बियाबो सोर बर'आनो UPPLनि मुरब्बियाबो सोर बर'आनो गतिके बेयो मोनसे आनसलिक हान्जासो नङा होमबा आनसलिक दल आरो आनसलिक दलानो जोंनि BTCखौ सालायनांगौ गतिके जोंनि मोन्दांथिफ्रा मालाबा बिराद नेर' जायो थारमाने जोंनि गोथौ मोनसे बुजिस्लाबनो हायियाव जोंनि मानसिफ्रा गावजों गाव इनसाल्ट खालामलायो ओइ नों न'आव फैनो मोना बे उमुक पार्टियाव फैनो मोना आरो बिसोरो पलिटिकेलनि नलेजखौ मिथिया आरोखि बिसोर थारमाने फैनो मोना माबा होनानै नों फैनो मोना पार्टियाव फैनो होननानै दिनैसिमबो सोरबा UPPLनि लिडारा बुङाखै सोरबा BPFनि लिडारा बुङाखै नों पार्टियाव हाबनो मोना जोंनि पार्टियाव फैनो मोना नोंखौ नाङा होननानैथ' दिनैसिम बुङाखै नाथाय माखासे गेजेर थाखोनि दैदेनगिरिफ्रा गावनि माखासे इग'खौ लानानै बिथांमोना बाथ्राखौ बुङा नङा बुंफ्लाङो आरो बिथांमोननिबो दाय नङा
हयथ' समानो बिसोरखौ थिनदों बोथोरानो बिसोरखौ थिनदों मालाबा बिथांमोननि गेजेराव क्लेश जालायदों नङा होमबा बे क्लेश जालायनायनि जायगायाव गोसोआव आघात थालायदों दुखु मोनलायदों आरो दुखु मोनलायनि थाखायनो नों फैनो नाङा जोंनाव नोंखौ नाङा होनलायनाय बे मोनसे बाथ्रायाबो फैया नङा फैदों आरोखि स' बेनिखायनो फैबाय थानाय जोंहा एमएलए इलेक्सन फैगासिनो दङ बे एमएलए इलेक्सनाव आं मिजिंथिदों बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावनो बिथांमोना मेजरिटि एबसुलुटलि मेजरिटि लानानै आसामाव स्टेटआव बिजेपि गभर्नमेन्टखौहाय सापर्ट खालामनो हादों आंनिफ्राय मोनदांनाया बेनो मानो आं बार बार होनो दै आसामाव जुदि बिजेपिया जुदि सरकार सालायाब्लाना बिपद दंखायो आसामा मिथिबायना एकदमबारे 100% बिपद दङ गतिके जोङो मोनथिनांगोन ओंखायनो आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेल'नो जोंनि बर' बिदा फंबायफ्रा नोंथाङा बिपिएफआव था इउपिपिएलआव था वेल एन्ड गुड नोंथांमोना था मोजांल' खामानि माव रायजोफोरजों फोथायजानाय खामानि माव रायजोफोरजों फोथायजानाय बाथ्रा बुं रायजोफोरजों फोथायजानाय आखुथाय दिन्थि पार्टियाव थानानै अब्लानो अट'मेटिकेलि नोंथांमोना वार्क माने भटखौ मोनखागोन आरो पाब्लिकनि रायजो राजानि मददखौ नोंथांमोना मोनखागोन कि दैदेनगिरिया जुदि गाज्रिबा नोङो गासै लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जुदि गाज्रिबा बिथांमोननि हाब भाबा गाज्रिबा मानसिखौ मोननो नागिरा दा बे आरो बाथ्राया आं बेखायनो बुंबाय पलिटिकेलि आं बे आपडेटखौ होबाय नोंथांमोनहा ओंखायनो जोंनि आबादारि मावग्राफोर साख्रिआवलाफोर बिजनेस खालामग्राफोर बेफार फालांगि खालामग्राफोर नोंथांमोना 24 घन्टा 12 घन्टा पलिटिक्सआव नांथाबनानै थानो नाङा नोंथांमोना खामानि दामानि माव गोसो होनानै माव जायफोर लिडारफोर दं बिथांमोना मावगोन बिथांमोना मानोना बिथांमोननि हालानो राजखान्थिखा अब्ला बिथांमोना हाल सानफ्रोमबो राजखान्थियाव ओंखारनानै मोनफ्रोमबो गामि थानानै मेल मिटिं खालामगोन रायजो राजाफोरखौ बिसास होगोन रायजो राजाफोरखौ बुजायगोन बे बिथांमोननि हाल खिन्थु नों आंफ्रा नों गावखौबो दांग्रोमनांगोन नोंहा जुदि पलिटिकेलाव ओंखारबाय थायोबा नोंहा उदै फिथायगोन नामा बेखौबो नोजोर होनानै नों पलिटिकेलाव आगान होयो आं बेखौनो खालामबाय आरो मस्ट वेलकाम बिपिएफ एन्ड इउपिपिएल जोंनि बे बिटिसिआव आरोखि थेंक इउ